आदाखौ सोरबा सोरबा सिनायानो नै एखे नुयो खोमा आंजों एखे नुयोना नुवा कमेन्ट खालामलाय बेखौ थां दोखोरै आयं फैसाखौनो लायाखै आङो मारै थांगोन Say guys, welcome back to my channel another vlogs. नोंथांमोननो बुंनानै नै गोबां मानसिफ्रानो आंखौ बुंहरबाय थायो जे आदा नोंनि चेनेलखौ खालि नायोल' साबस्क्राइब खालामनो बावो होननानै सोरबा गोदान साबस्क्राइब खालामबाथाय बेनिखायनो जुदि आरो सोरबाफोर दंबावोबाथाय खालि आंनि भिडिअखौल' नायबाय थायो चेनेलखौ साबस्क्राइब खालामाखैबाथाय नोंथांमोना थाबैनो खालामना लाबानो जाबाय एक सेकेन्डबो नाङा क्लिक खालामनायाव साबस्क्राइब बटनावल' थुनानै हो खालि नोंथांमोननो आं बुंनानै नै गाबोन आङो थांगोन आङो माइदां मोनानि न'आव दहाय लिंहरदों नोंथांमोननो आं बुंनानै होखाबाय गाबोननि भिडिअआ माइदांमोननि न'आव थांनानैसो जागोन दे साजि खोन्थादोला दा आंखौ दरजा मारिना गालांदों सासेया दे बोरै बोजा थांखो 5 मिनिटसो नेबाय आं बेयाव दासिमबो जायाखै बेनिखायनो उपाय गैया नै बेजाय ग्रिल लागायथ'वाखैनो आङो बेजायनो बारलांनांसिगोन आयै बिराद मोजां मोनदों आरो खोरखि बारना फैनो मोननायखाय खोनाया एसां गाबज्रिगासिनो ओमफ्राय खुलिफैदो दरजाया होननानै उपाय गैया खोरखि गारनानैसो फैनो गोनां जाबाय आं उथिगोन एसां थाब सिखारनायखौ नुवाखै नामा सानालाय बेसेबां जौगादोखो ओरैनो सानानो So guys, दा आङो सासे मानसि नागिरैनि गामियाव माने सासे लोगो नागिरैनि दाखालिबो आं बाटाम हाहोदोंमोन ना बे खोरखि बे दरजा आरो खोरखिनि सकाटनि थाखाय बेखौ दिनै लांनानै हैनांगौ मिस्ट्रिफोरनि न'आव बेनिखायनो आंनो सासे लोगो नांगोन दा आङो नागिरना फैनि गामियाव थांग्रोनानै सासेया ओंख्रिबो मा आलु आरो बे थालिरखौ हानो नागिरदों कासकल ओंख्रि जाग्राया जेखिजाया बे मोखां सुवा लाफानो ओंखाम ओंख्रि संगासिनो थांदो बास्रा हाखु दाखुथार आब'मोनना थांगोन थां दोखोरै आयं फैसाखौनो लायाखै आङो मारै थांगोन ओइ आयंआबो ओंखार बेसेबां नांगौ आयै हाखु दाखु दिनैनि भिडिअ नुनाय नंला आरो इखौ खाला नोखोरै मैया बोरै खारदोंमोन ओइ सेस रिमजिमा आबै थांनायखाय गाबसिगोन एबार सेस आया थाबायनो रोंसिगोनलै थां आबै थांदो थां बोरै थाबायो गेद्दा गेद्दि नुहरनाय नंला थाबलां बेनिफ्राय बे प्लास्टार मारिना गासैबो सिजोब्बाय दै हाबफैजोबदों दै सारदोंमोन ना वालाव बैजाय साइडनिखौ प्लास्टार बुवाखै नालाय दा आं थांबाय थादोंसै माबानो बाटाम हैनि आङो मिस्ट्रिनो बिसोरो दरजा खोरखि बानायनो हरगोन आंनो बेनिफ्राय दंफां गेलेरना बिराद खस्थ' जायो नै ओइजों थांगोन ना ओइ पलिफोरखौ माबाना वाह नोंनोथ' बेखौ नांथारगौलै नांगौथ' आरो माला हरनो हागोन नै आंना जि गिलिर उफ बेयावनो दोनो बेसेबां खारगोन इयो इयो दा बेसेबां खारगोन 4 लाख बेसेबां लानोसै 1100 लानोसै 700 जिजाया खोरखिया 1100 आरोना दरजाया 800 होमबा बेसेबां जाखो 1900 आरो बाटामा 2000 नि गासै 3900 टाका सबदो बेयो आरो सकाट खिनि दे अ पाल्लाया आरो बाद ना पाल्लाया आरो बेसेबां दाम पाल्लाया 1000 मोनसेयाव होमबा मोननैजों 2000 होमबाथाय 5900 गासै दरजा मोनसे खोरखि मोननैजोंनो मोननै पाल्लाल' बेबो खुलिग्रा मोननै खोरखि मोनसे दरजा मोनसे 6000 दाम नोंथांमोना मिथिखाबायानो आरो आंनि आगोलनिखौबो आं हिसाब होखादोंमोन बहुत खारबाय दरजायानो बिराद खारखायो दरजा खोरखिमोन ना गाइस दा लाइनाव थांना फैनि बेनिफ्राय मिस्ट्रिफ्रा बुंदों सिमेन्टआ गैलानो दा बेनिखायनो थांनांसिगौ आङो नैबेखौ दासो आइया लिंहरदोंना माला थांनांगौनो गाबोननो ए ओमफ्राय माला फैगोन हा
हरसे हरनै थाना फैगोन हरसेल' थागोन बारा सम गैया आङो थाबाय थानो बेनिखायनो जै थांगोन गाबोन थांगोन समफोरनो फैगोन आङो आंनि साननाय आरो आंथ' दानो थाङामोन एलाय लिंहरगासिनो दंना जोंथ' थाङानो होन्दोंमोन ना साननैसो थाङाबा जायोनि बा थांनो गोसोथार मानसिया लिमजिमाबो नै ताते जागासिनो माथो जादों बेक साइडआव एसेल'सै आरो नै बे होमबानो जोब्बाय बाहेरनि खामानिया प्लास्टार मारिनाया ना मिस्ट्रि दादा आरो सानबेसे लागोन नोंनिबा दा मा नांगौ होनदो बेसा खै बस्ता लानांगौ बिसताबाथाय अभार जागोन नामा आदाखौ सोरबा सोरबा सिनायानो नै एखे नुयो खोमा आंजों एखे नुयोना नोंहा कमेन्ट खालामलाय बेखौ नन स्टप मावबाय थायो मालाय खामानि आंसो जेबो मावनाय जाया आंना जों जा खारथिंनाय मानायावनो जोबो टाइमा डेन्जार किउट नुयोलै मानसिखौ ना नोंनि नामा मा नामलाय इलिजा ये नोंनि माइनि नामालाय नोंनि नाम नै माइनि नामखौ मिथिया बाबानि नामालाय बे टेम्प'जों सिमेन्ट बोखाङो जों दाखालि बेनिफ्रायनो आगोलावबो लांखांदोंमोन आं बैखौसो लांगोन आङो बारा दामिनि लांला एबार हेलौ अस्सलामुआलैकुम हेलौ So guys, thank you so much. आङो भिडिअखौनो बारा गोबाव खालामबाय थानो हायाखै आं एसे इम्पर्टेन्ट खामानियाव नांथाबगासिनो दं आंबो स' ओरैनो थानाय बायदि मोनगोन सोरबाफोर खिन्थु आंसो मिथियो आं जेसेबांखिनि जों खारथिंलाय खामानि मावगासिनो दं ना जेखि जादोला नोंथांमोनखौ नेक्स्ट भिडिअनि गेजेरजों लोगो मोनगोन गाबोन आं बिहावनाव थांगोन ना अके आरो आंनो कल फैदों